Hello friends, बरायबाय Bodo 12thPass official YouTube channel आशा खालामो गासैबो मोजां दङ दा लोगोफोर SSC जिडिनि आपडेट आरो लोगोसे हावलदार बेनिफ्राय MTS दा बेनि सायाव डेलि पुलिस आपडेट लाना फैदों जेराव नोंथांमोना माखासे इनफरमेशन मोनगोन जाहाथे बयबो रेडि जायो आरो लोगोसे नोंथांमोना गोबां नेगासिनो दङ बेनो जाबाय फाइनाल रिजाल्ट दा लोगोफोर डेलि पुलिसाव फैगासिनो दङ आरो रेलि आरो लोगोसे नोंथांमोना बयबो चान्सखौ मोनगोन बेसेबां क्राइटेरिया नांगौ आं नोंथांमोना आपडेटखौ होगोन दा जों नोंथांमोना Bodo 12thPass YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा फार्स्टआव जों नायगोन डेलि पुलिस एसआई आरो लोगोसे सेन्ट्रेल आर्म पुलिस फोर्सआव नोंथांमोना जिडि एसआई स' बिनि लास्ट डेट 15 आगस्टसिम थागोन थाबैनो खालामदो नोंथांमोना डेट फैगासिनो दङ एसआई जानो हागोन डेलि पुलिसाव आरो एसएसबि बिएसएफ नोंथांमोना डेलि पुलिस आरो लोगोसे सिआरपिएफ डेलि पुलिस गोबां रोखोमनि दङ स' बेयाव नोंथांमोना दासिमबो खालामाखैबा खालामना लादो जोबोर मोजां साख्रि बेयाव स' नोंथांमोना एसआई जिडि जानो हागोन बेनो जाबाय बिएसएफ सिआइएसएफ सिआरपिएफ आइटिबिपि एसएसबि स' एसएससिनि आन्डाराव जोबोर मोजां साख्रि बियो जायनोखि एसएससिआव जिडि कनस्टेबल मोनहैयो बिथांमोननियाव सासे एसआई थागोन नोंथांमोना बेयावनो साख्रि मोनहैगोन दा सेलारिया जोबोर मोजां 35 निफ्राय जागायनानै नोंथांमोना 1,12,000 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन नायदो जोबोर मोजां साख्रि नोंथांमोना जुदि एसआई मोनहैयोब्ला नोंथांमोना डेलि पुलिसनि आन्डाराव बा नोंथांमोनाहाय सिआरपिएफनि आन्डाराव बे जाबाय आसाम स्टेटजों खोथा गैया बे जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जबनि स्टेट वाइज नङा डाइरेक्ट नोंथांमोना 1600 मिटार्स खानांगोन स्टेज 1 and 2 एग्जाम होखांबा पास जायोबा नोंथांमोना फिजिकेल पास जानानै मेडिकेल पास जाबानो नोंथांमोननि साख्रि जागोन एन्ड नेक्स्टआव जों एसएससि अफिसियेल साइडआव फैनाय लोगो लोगो जोङो आपकामिं भेकेन्सिया मा दङ नोंथांमोना बेखौबो मिथिना लाखादो मानोना टाइमा बारा गैला स' नोंथांमोना रेडि जादो दा लोगोफोर नोंथांमोना नायदो नै माखासे गोबां साख्रि फैनो गोनां दङ कनस्टेबल डेलि पुलिस MTS गोबां रोखोमनि दङ दा हमना ला सेप्टेम्बर 1 आव नोंथांमोना डेलि पुलिस एप्लाइ खालामनो हागोन आरो MTSआ 10 अक्ट'बराव नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन एन्ड बेनिफ्राय गाबोन नोंथांमोना स्टेन'ग्राफाराव खालामनो हासिगोन अफिसियेल नटिस ओंखारगोन गाबोन 2 आगस्टआवहाय एन्ड बेनिफ्राय हिन्दी ट्रेन्सलेटर गोबां रोखोमनि दङ बेयाव गोबां साख्रि फैगासिनो दङ आरो MTSआव नोंथांमोना 10 अक्ट'बराव 10 पास जाबानो डेलि पुलिस नोंथांमोना MTSआव हागोन आरो एक्जिकिउटिभ कनस्टेबलाव HS पास खालामनांगोन हौवाफोरा आरोबाव ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन 10 पासआ बेयाव हानाय नङा स' 10 पासआ डेलि पुलिस कनस्टेबलाव हाया थांनाय बाराव प्रिभियासआव HS पासखौ लादों आरो ड्राइभिं लाइसेन्स थानांगौ LMB एन्ड नोंथांमोना सेप्टेम्बराव गोबां रोखोमनि साख्रि फैगोन बारा गोबाव गैला स' नोंथांमोना रेडि खालामखादो मानोना एग्जामसो जाग्रोगोन नालाय अनलाइन एग्जाम जागोन अनलाइन एग्जाम नोंथांमोना गुवाहाटियाव होनांगोन स' बेनोमोन नोंथांमोननि एन्ड LMBआसो एक्सेप्ट जागोन नोंथांमोननि ड्राइभिं लाइसेन्सआ लार्नार जानाय नङा स' बेनोमोन लोगोफोर डेलि पुलिसनि माखासे रिलेटेड आपडेट आरो लोगोसे बे जोबनाय लोगो लोगो स' नोंथांमोननि सिआरपिएफनि 1 लाख साख्रि भेकेन्सि फैगोन अके आरो लोगोसे नोंथांमोनाहाय गोबां रोखोमनि साख्रि मोननो हागोन एसएससिनि आन्डाराव स' बेनोमोन नोंथांमोननि माखासे लेटेस्ट आपडेट्स